हेल' लोगो नोंथांमोन मैयानि गोब्राब अखा हानायजों माने एकदमबारे दैबाना जादों आरोना माने लामाथिं दै बेलायनाय जादों जाम्फैजोंबो बोहैदों आरोना ओमफ्राय दैमानि दैया हाबफैयो नालाय माने ना फैदों आरोना ओमफ्राय नै ना साथेदों जा आइमोनानो माने नै न'आवबो हाबफैदों दैफोरा एकदमबारे बोरैबा जायोबा माने बहुद दुखुनांथावना आरोना माने ओमफ्राय जा आइमोन माने फंबायजों माने ना साथेदों आरोना लामाजों दै बोलांदों माने एकदम लामाखौ माने लोमजोबनो एसेल'सो बाखिथारदों आरोना ओमफ्राय ना साथेदों ओमफ्राय नै बिसोर गासिबो माने ना सानायखौ नायदों आरोना बेजों लोगोसे माने दै बाना जानायखौ नायदों आरोना बेबायदि होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गोजोननाय थाबाय। Total ang no dugundang. Nó mua về lượt thằng mày thằng. Đây. Một ly hoa đó, cái nhạc của bác. Nắng hôm nay mới có Ini ना नायग्राफोर बिसोरो गासिबो बिमा गोजा बिमा जानाय गोजा बिफाफोर गैया सासेबो बिमा गोजा इनै नाखौ थिखांसिगोन आरोना बे बिदान मारा बेयो थिखांबाथाय माने नाया गाखोसिगोन आरोना बेजोंनो फैयो आरोना ओरै दैमानि दै हाबफैलायो हाबफैनानै नैबे दंग'जों बोहैबोनानै ओरै थाङो आरोना लामाफ्राव माबा गोजा सेस दै गोजा आरोना न'फ्रावबो दै हाबदों आरो मैया हरनि अखा हानायाव